बहा थांखो गोदोनि दिनफ्रालाय हर ससेनिफ्राय दुमदाम माइ सौलायनाय दाउला गेसेरब्लानो है हा हाल होलांनाय सोरांब्लानो ओंखाम दै लानानै माइ गायनो थांनाय फोथाराव सिफुं सुयै रंजा बाजा है हा बयनिबो मोसौ ज' सानथुमनाय बहा थांखो गोदोनि दिनफ्रालाय थाङामोन हिनजावफ्रा हाथाय बाजार नायामोन हिनजावफ्रा फुजा देवल थायोमोन न'आवनो मावै दाङै सि दायोमोन इन्दि लुयोमोन एम्फौ फिसियोमोन बेङोमोन गथ' गथाय न'खर संसार बेनो खन्थाइनि नाम नों मानो अलसिया ब्रायैनो बिलाइबायबो हरबायबो सासे मदद जांगिला सेंग्रानो मेट्रिक टेस्टआव आवगा जानाय अलसिया महर लानाय सासे सेंग्रानो हा हु दं फोथाराव आबाद गैया माइ बाख्रि दं बाख्रियाव माइ गैया लेखाखौ रोंगौमोन गावनो आन्था गैलिया सेहेरा महर मुसे बायफ्लेजोब्बाय साननाय नंनाय जि दायै फानबायनानै बाखो एम्फौ फिसिनानै फिसा खांबाय आनि थानि लेखा फरा फोरोंनो हाया जाबाय फिसाफोरनि मेगनाव मोदै गबाय सिरि सिला सिबायाव गोसोनि खोथा गोरबोआव खाफालनि लिरनाय अबं गसाइनि हांमा सुरदों आगान सुरदों बयसिम सौहैयो बे जिउनि दिङाया आय' हाबाब नों मानो अलसिया बे ख्रिस्टि आफादाव गासै 22 जन दंमोन दामग्रा देग्रा खाम सिफुं सेरजा जथा बिनि मुवा मोसागिरि गासै 12 जन दंमोन बे ख्रिस्टि आफादखौ दैदेनग्रा सासे दैदेनगिरि दंमोन बिनि मुङा श्री सुनाम चन्द्र गयारिमोन बागुरुम्बा नै जोंना आबैया गोदो दिल्लीयाव बागुरुम्बा मोसानानै प्राइज मोनबोनाय आरोना स' आबैया जा बुरैबाय आरोना आनैनि बिखुनजो असे आरोना गामिया हाल्दैबारि ओमफ्राय आनैया एसे सल'बो खोन्थामना नायलांबानो जाबाय ओमफ्राय गावनि काहानि आरोना बोरै दिल्लीयाव बिदि देरहानानै फैया बागुरुम्बा बिदिखौ खोन्थागोन आरोना आबैया स' नायलांबानो जाबाय ओमफ्राय आबैना बैसोआ 78 बैसो जाबाय आरोना जा बुरैबाय सिबाय दिल्लीयाव मोसानानै मोननाय ना बे प्राइज मोसाहैनायनि मोननाय सार्टिफिकेट ना बाख्नाय बिलाइ होबाय जोंनो जोंनि गसाइ गामियाव मोनसे ख्रिस्टि आफाद दंमोन बे ख्रिस्टि आफादनि मुङा रिंखां आफाद बे आफादा इनायनो मेहेर गोनां आरो बयजोंबो गनायजानाय मानिजानाय नायबाय थाथावथावमोन बे ख्रिस्टि आफादाव गासै 22 जन दंमोन दामग्रा देग्रा खाम सिफुं सेरजा जथा बिनि मुवा मोसागिरि गासै 12 जन दंमोन बे ख्रिस्टि आफादखौ दैदेनग्रा सासे दैदेनगिरि दंमोन बिनि मुङा श्री सुनाम चन्द्र गयारिमोन बिनि दैदेननायाव जों गोजान जायगायाव थांनो हादोंमोन बिनि फोरोंनायफ्रा मेहेर गोनांमोन बिनि गोसोआ गुदुंमोन आरो गोरोंमोन खननाय मोसानाय हागौमानि जोंनो फोरोङोमोन बियो बयखौबो अनोमोन श्री सुनाम चन्द्र गयारि बिथांनि दैदेननायाव बे आफादा गुवाहाटी पाब्लिसिटि अफिसजोंबो जगाजग लानाय जादोंमोन मानोना अफिसनि मानसिफ्रा जेरावखि दावबाया बिसोरो लांफानो होननानै आखायाव लादोंमोन 1960 मायथाइयाव 26 जानुवारि गणतन्त्र दिबसआव जोंनि रिंखां आफादा दिल्लीयाव थांदोंमोन बेयाव जोङो 1.5 मास थाहैदों जेब्ला 26 जानुवारि गणतन्त्र जायो ओइदिन बेसेबा गिदिर स्टेजआव गाखोनानै बागुरुम्बाखौ मोसायो आरो बैसागु मेथाइ खननानै मोसायो जोंनि बर' हारिनि मोसानाय खननायखौ नुनानै बिथां प्रधान मन्त्रि जवाहरलाल नेहरुआ इनायनो मोजां मोनबाय साबायखर होबाय आरो गावनि आखाइजों जोंनो सिलकाप बान्था होयो जों गोसो खुसियै आजावो गणतन्त्र दिबस जोबनायनि उनाव जों थानाय केम्पफ्राव गिदिं नायदों जवाहरलाल नेहरु बिथांनो बे समाव जों बिनो गोदोनायाव गांसे इन्दि सि आरो आर'नाइ सोनानै होयो बिनि अखानायै बिथां जवाहरलाल नेहरुनि न'आव थांनानै बिजों फटक लायो आरो डक्टर राजेन्द्र प्रसादनि न'आवबो थांनानै बिजोंबो फटक लायो बिसिनि बागानफोरखौ बेरायनानै नायो आरो पार्टि जायो दिल्लीनिफ्राय बिदाय जानानै फैबाय दानिया कलिकाता मोनफैबाय बहाय रेडिअ रेकर्डिं खालामनो लाखिबाय रेकर्डिं खालामनानै न'आव सफैबाय जोंखौ बैसागु फांसनाव हांख्राय हरदों दानिया जोंनिनो मानिजाग्रा रुपनाथ ब्रह्म बिथाङा शिलंआव थानायलाय बेयावबो बागुरुम्बा मोसाबाय
शिलंनिफ्राय सफैबाय गावनि न' फारसे सि जोम सुस्रांनानै लाजोब्बाय दानिया मोनसे प्रग्राम जाबावबाय थांनांगौ जानायलाय रेडि बयहाबो गाव गावनि गाननाय जोमनाय लानानै पाब्लिसिटि अफिसनिफ्राय खौरां फैबाय जोंखौ हांख्राय हरदों बिथां दैदेनगिरिनिसिम गावसोरजों थांनांगौ बुरजाथार नामा 1963 सन मायथाइयाव जोंनि ख्रिस्टि आफादखौ मोजां मोनग्रा गुवाहाटी पाब्लिसिटि अफिसनि डिरेक्टर रुद्र बरुवा बिथां भुपेन हाजरिका गायक बिथांमोनहा बेसेबा गोजान जायगायाव टुरिं खालामनो लांफायो जोंनि आफादनिफ्राय 8 जन सायख'बाय दामग्रा 4 आरो मोसाग्रा 4 साननैनि उनाव थांबाय गावसिनि अफिसनि गारि लानानै डिब्रुगड़ मोनहैबाय पाब्लिसिटि अफिसनिफ्राय गासै रुद्र बरुवा भुपेन हाजरिका अजा देउरि मीना कुमारी आरो दंबावो 3सो आरो जोंनिफ्राय 8 जन थांनानै रेस्ट लाबाय डिब्रुगड़आव हरसे अखानायै महनबारी प्लेनाव गाखोबाय वालंआव बेयाव 7 दिन थानांदों मानोना जोमैनि थाखाय प्लेना थांनो हायैयाव 7 दिन थानानै बेयाव फांसनाव बागुरुम्बा मोसाबाय आदि जाति हिन्जाव हौवा ज' मोसाबाय जोंखौ बिराद मोजां आदर खालामदों 7 दिननि उनाव फैबाय डिब्रुगड़आव रेस्ट लाबाय हरसे आरोबाव अखानायै गाखोबावबाय प्लेनाव दानिया थांगोन पासिघाटआव बेयाव सहैबाय रेस्ट लाबाय दानिया मोनाबिलियाव फांसनाव बागुरुम्बा मोसाबाय अखानायै फैबाय डिब्रुगड़आव रेस्ट लाबाय हरसे ओमफ्राय बिनिफ्राय गुवाहाटी सफैबाय न'आव सफैबाय आरोबाव 10 दिननि उनाव थांबावबाय दानिया थांगोन बमदिला फिसा जिप गारि लानानै थांबाय थाङै दानिया हरनि 11टा बाजियाव बमदिला मोनहैबाय बेयाव अखानायै मोनाबिलियाव फांसनाव बागुरुम्बा मोसाबाय आरोबाव बिनिफ्राय फैनानै तेजपुराव हरसे रेस्ट लाबाय दानिया जिर'आव थांनांगौ जानायलाय सहैबाय रेस्ट लाबाय हरसे अखानायै मोनाबिलियाव फांसनाव मोसाबाय बागुरुम्बा जिर'आव जों बिसोरनि थानाय जानाय परिबेसफोरखौ गासिबो गामिफ्राव थांनानै नायजोबदों जोंखौ मोजां समादर खालामदों बिसोरो साफ्रामबो गिदिर मानसिफोरखौ नुब्लानो जय हिन्द होननानै आखाइ दिखांदों दानिया जिर'निफ्राय बिदाय लानानै फैबाय गुवाहाटी बिनिफ्राय जोंनि न' फारसे सफैबाय बेखौनो खाफाल गोनां होननानै साननानै लाबाय बे उजिगासेयाव गोजान जायगायाव थांनो मोननाय समफोरखौ गोसोखाङो रुद्र बरुवा भुपेन हाजरिका गायक बेफोरबायदि मानसिफोरजों गोजान जायगायाव दावबायनायनो मोननायखौ सोर मिथिनो आं बे आफादाव थानानै हालो दैलो गोसोखाङो जोंनि दावबायनायखौ लिरनानै फोजोबनो हाया आं बेखौनो लिरनानै कलमखौ एसेयावनो दोनथ'बाय वाव मा सननिमोन बे 1960 सननि आच्छा बे 1960नि मोनसे नोंनि आंनि दावबायनाय जारिमिन आच्छा दानिया दावबायनायनि जारिमिन मोनसे बेखौथ' दा खेबजोबखागोन नालाय बेखौथ' जा गोलाव जागोन दाना नोङो मोनसे खन्थाइखौ होदो ओमफ्राय बिनि उनाव बै खनसे नों मोसानायखौ होदो दायो ससेबाबो नों मोसानांगोन आंग्रोमोन्दानि सल' हे होननानै आंनि आबौआ मिनिगासिनो दं आं आबौनाव सोंगासिनो दं आबौ माथोनो आंग्रोमोन्दा जोंदोंनो माबादि आंग्रोमोन्दा बेलाय आं नायगौमोन आबौ होननानै बुंगासिनो दं आं नाथाय आबौआ मिनिबायल' थायो उनाव बुंबाय बे आंग्रोमोन्दाया दंफां मुरासो बियो जोङो आरो बिनि जोंनाया गोजानाव थाङो आरो थाबायनाय बायदि नुहुरो बिनि जोंनाया टर्चबादि आरो थांनाय फैनाय खाथि थांब्ला दंफां मुरासो सानसेखालि सासे अजाया बे आंग्रोमोन्दा जोंनायखौ नुहुरनानै सिखा खंखाइ लानानै खोमा हास'नो होननानै होसोलांबाय थादों नाथाय थाङै नुहैबाय दंफां मुरासो गोदोनि दिनाव मानसिफ्रा फोथायोमोन होननानै जों एसे मिथियोमोन मोनसे समाव आंनि आबौआ बेसेबा गोजान गायग्रा हायाव मोसौ गलि दोनहैयोमोन मोसौखौ हर गेजेराव खनसे नायनो थाङोमोन सानसेखालि हर गेजेराव टर्च गोलाव लानानै जुथा गोलाव गाननानै गब थांबाय मोसौ नायनो होननानै
बे समाव आंग्रोमोन्दाया खाथि खाथि जोंदोंमोननो। दानिया उनाव आबौनि खाथियाव गोमोरनानै आबौनि सेर सेर थाङै थाङै टर्चखौ थांखु लगायनो होननानै बिबायनो। थांखु लगायनो अरा हर होननानै। दाना आबौआ सिरि सिरि थांबाय। थाबायनो थांबाय। जेब्ला गलि मोनहैयो आंग्रोमोन्दाया गैलिया आरो गोजानाव ब्लाव जोंहैबायनो। आबौआथ' गिखाया, बियो सादु पुरहित आरो मेलेमजिबि मानसिमोन। बे समाव आंग्रोमोन्दाखौ बयबो फोथायोमोन। मोनसे समाव आंनि बारि बिथा फारसे आं नुनो मोन्दों। आंनि न'नि खाथि खाथि ब्लाव ब्लाव जोंनानै फैनाय आंबो नुहुरोमोन। नंखायनो आंबो फोथायोमोन। आं मोनाबिलि समाव न'खराव मोनसे जाथाय जानायलाय समाव लेन्थन लानानै सासे मानसिनि न'आव थांनांगौ जानायलाय थांदोंमोन। बे ब्लाव ब्लाव जोंनायखौ आंग्रोमोन्दाखौ आं नुहुरदोंमोन। नाथाय दानि मुगायाव बेफोरखौ फोथायब्लाबो नुनाय नुयै रावबो नुफेरनो रोंलिया। दानि जुगाव धर्म कर्म बयनिबो गोसोआव सान्थौ दंसै। गोदोनि जानानै थांनाय मुगासे जुग। दा बेफोरखौ रावबो नुब्लाबो फोथायलाबो होननानै बुंजायो। आंग्रोमोन्दाया माखौ बुङो, मा बुस्थु, बेखौ सोर मिथिनो। मोनसे राव दंबावो, हारायबांखो। माखौ बुङो हारायबांखो? मानसिफ्रा गोदो बुङोमोन हारायबांखो होननानै। मानसिफ्रा दैयाव जेजों ना सारब्ला गावसो आवगाय ज्राव सारग्रोयोमोननो। नाया जेयाव मासेबो नाङामोननो। बे हारायबांखोआनो जाजोबो होननानै बुङोमोन। आं एसे एसे खोनानो मोननाय रावफ्रा नंगौना नङामोन। सानसेखालि मोनसे सम मोनासि बिफाया जे लानानै ना सारनो थांबाय। जेब्ला ना सारनो होननानै सारहां जाब्ला हारायबांखोआ आवगाय ज्राव सारग्रोबायनो। नाथाय बियो जेखौ सारदोंब्लाबो नाया जेयाव मासेबो नाङाखिसै। दानि मुगायाव जेजों ना सारो हरमानि। दाथ' रावबो खिन्थानो रोंलिया। हारायबांखो ना सारग्रा दं होननानै रावबो बुंनो रोंलिया। बहा थांखो हारायबांखो आरो आंग्रोमोन्दाफ्रालाय? गोमोथाव गोदोनि समफोरखौ हालो दैलो गोसोखांब्ला मोदाय दावदाय सिबि सिबि न'खर सुंबोदों, बोथोरखौ बारग'होबोदों। नाथाय दानि मुगायाव बायदि रोखोमै आलदा आलदा फुजा फाथल होनानै बयबो जिउ खांनाय, न'खर खांनाय, गोजोन थासारियाव थानो बयहाबो नागिरो। बेफोरबादि आंग्रोमोन्दा हारायबांखो रावफ्रा गोदोनानै थांबाय। बेखौनो आं सुंद' सल'बादि लिरनानै दोनथ'बाय। जाबाय दे। दानिया मोसानांसिगोनसो नों। गोदोनि दिन। बहा थांखो गोदोनि दिनफ्रालाय? हर ससेनिफ्राय दुम दाम माइ सौलायनाय। दाउला गेसेरब्लानो हैहा हाल होलांनाय। सोरांब्लानो ओंखाम दै लानानै माइ गायनो थांनाय। सान ओंखारब्लानो गामिनि मोसौ गुमग्रा लावखार फैनाय। बयनिबो गामिनि गलिनि मोसौ गुमनो होलांनाय। फोथाराव सिफुं सुयै रंजा बाजा हैहा बयनिबो मोसौ ज' सानथुमनाय। बहा थांखो गोदोनि दिनफ्रालाय? गामियाव ज' सावरि बादालि गायनाय फुनाय। हाल एवोमोन गाजा गोमजा रंजा बाजा। थाङामोन हिनजावफ्रा हाथाय बाजार। नायामोन हिनजावफ्रा फुजा देवोल। थायोमोन न'आवनो मावै दाङै। सि दायोमोन, इन्दि लुयोमोन, एम्फौ फिसियोमोन। बेङोमोन गथ' गथाय न'खर संसार। खोनादोंमोन माइरं सेरसेयाव 12 आना, था सुम्लि सेरसेयाव 4 आना, लजेन थरसेयाव 5 फैसा, हुरुमुला थरसेयाव 50 फैसा। गोदो मैगं थाइगं फिथाइ सामथाइ फानामोन। गोसोबायदि जायोमोन न'नि फिथाइ सामथाइ। मावै दाङै दाहोना रुवाथि गोसो खुसियै। जानाय लोंनाय रंजा बाजा खौसेयै। बहा थांखो गोदोनि दिनफ्रालाय? फोरोंगिरि जादोंमोन फरायसालिनि। मास जोबब्ला मोनोमोन 30 थाखा रां। बेजोंनो जायोमोन मिनि खुसि फोरोंगिरिया। गैलिया गोदोनि बोराय बुरि। खिन्थानो जोंनो गोदोनि सल' बाथा। मिथिनो लुबैयो जों फारि फारि। गोदोनि सोलिबोनाय संसारनि नेमखान्थि। बहा थांखो गोदोनि दिनफ्रालाय? बा जाबाय दे, बरिया। बेनो खन्थाइनि नाम। नों मानो अलसिया? गोजोन सुखु बिमा बिफानि न'खराव जोनोम मोनदोंमोन आं। देरखोन देरबाय, सिख्ला जाबाय, मावनाय दांनाय आखा फाखा जाबाय। बिलाइनो गोसो जाबाय बिमा बिफाया। ब्रायैनो बिलाइबायबो हरबायबो सासे मदद जांगिला सेंग्रानो। मेट्रिक टेस्टआव आवबा जानाय।
अलसिया महर लानाय सासे सेंग्रानो सफैबाय बिनि न'आव आनि थानि नुफैबाय बिनि अलसिया महर मावब्लासो ओंखाम मावाब्ला गैया हा हु दं फोथाराव आबाद गैया माइ बाख्रि दं बाख्रियाव माइ गैया सोमोनांबाय बिनि न'खराव बिखुनजो बुरैनि बुदुं बादां बुंनाय खोनायो रावखौ थायो सिरि सिरि लेखाखौ रोंगौमोन गावनो आन्था गैलिया सेहेरा महर मुस्रि बायफ्लेजोब्बाय साननाय नंनाय जि दायै दायै फानबायनानै बाखो एम्फौ फिसिनानै फिसा खांबाय आनि थानि लेखा फरा फोरोंनो हाया जाबाय फिसाफोरनि मेगनाव मोदै गबाय सिरि सिला सिबायाव गोसोनि खोथा गोरबोआव खाफालनि लिरनाय अबं गसाइनि हांमा सुरदों आगान सुरदों बबेसिम सौहैयो बे जिउनि दिङाया आय' हाबाब नों मानो अलसिया बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा सात नङाबोला फुल नङाबोला बागुरुम हमनानै लागौमोनखा हाय लागौमोनखा सात नङाबोला फुल नङाबोला बागुरुम हमनानै लागौमोनखा हाय लागौमोनखा थुरिबारिनि दाउसेन जोंनि लागो दाजेन गोसो होसार रंजादे बागुरुम मोसादे बागुरुम्बा हाय बागुरुम्बा हाय बागुरुम्बा दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि बागुरुम्बा हाय बागुरुम्बा हाय बागुरुम्बा जाबाय दा बे नों बेखौ दिल्लीयाव मोसानानै मोननाय ना बे प्राइज सार्टिफिकेट ना बाख्नाय बिलाइ होबाय बाख्नाय बिलाइ नैबे गोदोनि बेसेबां सननिमोन बे 7 सनाव मोनदों 7 सनाव 2007 आव मोननाय बियो प्राइज मोननाय दिल्लीयाव मोसाहैदोंमोननो गोदोनि दा बे प्राइज मोनबोदों दा सन्थुष्ट आरो जाबाय गोथाव ने आबै ओंख्रिया गोथाव जादों नै जोंनि आनैनि बिखुनजो जायो आरोना लोगोफोर फैनाय मामिया बिहामजो बिखुनजो दिनै ज' जादों आरोना ओंखाम नै जानोसै एखमबा फैलाबायो आरोना आबैया आबैया बुरैबाबो देनजारलै ओंखाम जाथारो हनै नोगोद ओंखाम जायो बुरैबाबो खायसे जायाना ओंखामफोरखौ जाया बुरैबा जानो हायाना जानो हायो आबैया